गालफोर खौदा संगीत सम संगीत बाजार आमादो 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 बुरिया ओरैबायदि दुखु नांगौलै हो बाबुफोर रंजाब्लाबो बिराद दुखु हो मैया आङो मा नायदों मिथिबाय हो मैया आं नायबाय जोंनि दुब्लि बारिया गासिबो दुलदुलजोब मिथिबाय दाना आं सानबाय बे दुब्लिया मैदेर गाग्लिफैखो ना अमा गाग्लिफैना सैमा गाग्लिफैखो आं सानबाय दाना बिराद नोजोर होबाय आं नोजोर होनाय नुबाय सोरबा सिख्लानि बिदिनो खफा सोरबा सिख्लानि बिदिनो हेबदों सोरबा सिख्लानि बिदिनो आसान थालांजोबनाय आं नंबाय हाब मा जाखोबालाय नंदों ओइ पासे दाना बे फुजा कमिटिनि जायखौ फैहरबाय आं मिथिबाय फैहरबा जायखौ हमा आरो हनै आमाइसो बे रथिखौ फैदों बेबो हमा ओमफ्राय बे आदै खेलनाव फैबाय बेबो हमा दे जेबो नङा दे नंबाय आं लासाव मा जाबाय मिथिबाय दे बिसोर हमा ओमफ्राय दे आगानखौ संनोसां होननानै आगानाव संबाय आं आगानखौ संबाय आं आंनि लोगोफोरनि आगानजों फोरमानि थारमाने आंनि लोगोफोरनि आगाना एसे गिदिर गिदिर ए सालाफ्रा हिनजावफोरखौ आंनि दुब्लि बारियाव गेलेफैदों नंगा बे हादा सालाफ्रा हिनजावफोर लानानै आंनि दुब्लि बारियाव गेलेफैदों नंबाय हादाना बिदि नंबाय थारमाने आंनि लोगोफोरनि आगाना एसे गिदिर गिदिर आरो थारमाने ओरैसो आरोखि औ दाना मा जाबाय बिदि जाबाय नालाय दे जेबो नङा दे दुब्लि बारिखौ गाग्लिदोंब्लाबो खालमासे जानो थोआब्ला एसेल' हरथोंसो नंबाय आं दाना गोजान नङा लोगोफ्राबो ह' खुसिबावनोसो ओरैसो आरोखि औ दाना मा जाबाय ओरैबायदि खालामबाय आं दे बिदिब्ला ओरैबायदि सानबाय आं हा खोनाखै नामाब्रा फाग्लाफोर खोनादों गानखननांगौ एक्सुवेलि आंनि सिगां बिराद मोजां आर्टिस्ट थांबायलै ना गानखनाफोर उननियाथ' जाम्बा सिगांसो नङा होमबा उननिया सासे जाम्बा सिगांसो गानखननो नांगौ आंबो मोनथिया आं खनगोन आं मोनसेल' खोथा होनसै बे थाइजौगुरि कमिटिनि दुर्गा फुजानि कमिटिखौ आं खालामनो नागिरदों खालमासि दुर्गा फुजा जाहांब्ला नङा होमबा जाहाथे सिंगार सिख्लाफ्रा बै लामा बै बबेबा बांग्रिल'वा बारि बै बबेबा दुब्लि बारिफ्राव एरसोदलाबाया बिनि थाखायनो आं खालामनो नागिरदों खालमासि दुर्गा फुजा जाहांबा बेदलाव एक मनसो लुवार एक मनसो जाहाथे सारद्लाबायना फैयो जाहाथे सेंग्रा सिख्लाफ्रा बेयाव एरसोनो हाया नङा होमबा आं मोनसे खोथाबाव आं फुजा कमिटिखौ खावलायदों जाहाथे खालमासि फुजा जाहांब्ला हा बै बांग्रि लेवाफ्राव जोंनि दुब्लि बारिफ्राव औवा खना-खनलाफ्राव बे खावालिफोराव थांनानै महनसे महननैसो जिबौ फिथिखम दोनलाबायो सारलाबायो ना मा होनो आमादो